सिमां दङ जोंखौ मानो नायफैयाखै जोंहा फिसा फिसौ दङ संसार जानांगौ जोंहा सिमां दङ उन्दै फिसा फिसौखौ लानानै बेसेबां बुरजा जोंहा फिसा फिसौ लानानै स्कुलाव थांनांगौनि जोंहा सिमां दङ जोंखौ मानो नायफैयाखै रावबो एमपि एमएलएबो जोंखौ नायफैयाखै जेबो जानाय लोंनायनि बेबस्था होफैयाखै त्रिपाल गांसेनिबो बेबस्था होफैयाखै जोंखौ जोङो इसेबां बुरजा मानसिफ्रा जोङो अखा थमब्लेटनि हरसिद जानांदों उन्दै उनला लानानै माबायदि दिन थाङा नोंसोरो जों उन्दुनोनो हायाखै सार जों मारै उन्दुनो हानो जों मिसेबाखैबो उन्दैया सार नै आंनि फिसाया बेसेबां गगा मोनदों गुजुदों बेखौ लानानै जोङो निहरसिद जानांदों सार होमबा नोंसोर साननानै नायदो सार जोंनो जानाय लोंनायनिबो जेबो बेबस्था गैया त्रिपाल गांसेनिबो जोंनाव बेबस्था गैया आरो न'आवसो थाहैनो थिनबावदों जोंखौ गामोन जेबो रायज्लायनायानो खायस्ला जायाखै जोंखौ गामोन न'आवसो थांनो थिनबावबाय होमबा जों बोरै थांनो हागोन सार जोंनियाथ' थानोनो हाया सावथालनि बर्डारखा गाव हरबानो जोंनाव नांफैयो बेनिखायनो जोङो गिनानै बाहाय खारबोदों आरो बिसास खाथि जाबा सारमोनहा नायनो हागौ बिसास खाथि जाबा थांनानैबो नायनो हागौ खय न'खर फैदों बेहाय जोङो ओरैजाय साहाजोंहाय जोंनि बर्डारनिफ्राय जोङो बुरजा जायो बाहाय जोंनिया निजोरा भारा होनो ओमफ्राय आमिन भाराबो दङ ओमफ्राय ओरै लंका भारा गलसिं भारा उदालगुरि माब्ला फैया मैया फैदों जोङो जों मैया फुंनिफ्रायनो जादों बे घटनाया जोङो मोनायाव बाहाय गोदाव सोराव फिसाफोरखौ लानानै थानांदों त्रिपालबो गैया जानायाथ' नै मोनायाव जानायबो जोङो दासिमबो जेबो गैया रावबो एमपि एमएलएबो नायफैयाखै रावबो नायफैयाखै जोंखौ दाबो जोङो हरसे निहर जानांदों सिट जानांदों लोमजानाय दं जोंहाथ' बर' राजा दङ ना बेबस्था होफैयाखै जोंनो जों बर' राजाया जोंखौ नायफैनांसिगौ ना दा जोंहा फिफा हिसाबै जोंखौ अनसायफैनांसिगौ ना दा मानो दासिमबो अनसायफैयाखै जोंखौ फिसा फिसौ लानानै हरनांगौ जोंहा दा उन्दैफ्रा स्कुल हाबनाय दङ